खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना गिबियाव बर' माहारिनि साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमहरनाय जाबाय दा समाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे सुबुंफोरा नायथाव जायै समाजनि नेमखान्थिनि बारगा भिडिअस लाबोनाय रिल्स भिडिअस बानायनानै जोंनि सिगाङाव शेयार खालामना होनाय गोबां रोखोमनि गोबां नुथायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो बैफोर नुथायफोरनि एगेन्स्टआव दावराव जालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि सासे बर' आइजो जाय बर' आइजोआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे नायथाव जायै सुबुं समाजनि नेमखान्थिनि बारगा भिडिअसफोरखौ जोंनि सिगाङाव शेयार खालामबाय थायोमोन आरो बै बर' आइजोखौ बै गामिनि रायजो राजाफ्रा लानानै मोनसे बिजिरदों मिटिं खालामदों आरो बिजिरनायनि गेजेरजों बिखौ वार्निं होदों जे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि सुबुं समाज नेमखान्थिनि बारगा भिडिअसफोरखौ दा खालामसै नायथाव जायै गनायजाथावै माखासे गाज्रि भिडिअसफोरखौ दा खालामथोंसै बे मिटिंनि गेजेरजों बिखौ वार्निं होनाय जादों बुजायनाय जादों कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिदेराखै नामा दा लाइ गैया नामा दा मानसि गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ जामादि मोनबाय सुखसे मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय खालामजोबनांगौ बावबो आवाज सावो जों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो जाबाय राला नैबे समाव बन्द जानांगौ बुजा खामायबाय जोंजों आं दाख्लै बुजा नाथाय आंनि बुंनांगौ बाथ्राया बिसोर रायजो राजा नोंथांमोन दिनै सोरनिबा गोरोन्थिखौ लानानै आरो जाय गोरोन्थि खालामग्रा बेखौ लाफानानै समाजनि गेजेराव जुदि मोनसे बिजिरनाय हाबाफारिखौ लादोंब्ला मिटिं खालामनायखौ लादोंब्ला बे गोरोन्थि खालामग्राखौ बे बिजिरनायनि गेजेरजों साजा होनोसो बिखौ बिजिरखो ना बिनि गोरोन्थिखौ बुजायनानै बिखौ फोसाबनायनि थाखायसो बेखौ लानानै मिटिं खालामखो जोंनि बर' हारिनि बर' समाजनि गेजेराव जों गोबांखौनो नुनो मोनो सोरबा गोरोन्थि खालामग्राखौ सोरबा दायनिगिरिखौ बेनि दायनि थाखाय बे दाय खालामनायनि थाखाय बेखौ लानानै बिजिरनाय समाव जोङो गिबियाव बिखौ पानिशमेन्ट होनायखौसो जों नुनो मोनो बि बेसेबां गनायजाथाव हा सोरबा दायनिगिरिखौ बिनि गोरोन्थिनि थाखाय जों बिखौ बिजिरनो थाखायसो मिटिं खालामदोंब्ला अब्ला जों रायजो राजाफ्रा बिखौ साजा होनाया जों रायजो राजानि बांसिन गोरोन्थि जागोन ना जायाखै दिनै बिनि गोरोन्थि जादोंब्ला बिनि गोरोन्थिखौ सुद्रायनाया जों रायजो राजानि दायित्व नंगौना नङा जों रायजो राजानि आखायाव दंना गैया बेखायनो जों रायजो राजाफ्रा बिखौ गिबियाव मा खालामनांगौ बिनि गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय फार्स्ट अफ अल जों बिखौ बुजायनांगौ बुजायनायनि गेजेरजोंसो जों बिखौ मोनसे समान प्लेटफर्माव लाबोनो नाजानांगौ दिनै सोरनिबा गोरोन्थिखौ लानानै बिखौ साजा होनायनि गेजेरजों जों बिखौ मालाबाबो सल्भ खालामनो हाया नंगौना रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि नुथायखौ जोंनि बर' हारिनि बर' समाजनि गेजेराव जों गोबांखौनो नुनो मोनबाय दं नोंथांमोना भिडिअ नुनाय हिनजाव मानसिखौ लानानै बिनि गोरोन्थिनि थाखाय बिनि माखासे नायथाव जायै रिल्स भिडिअसफोरनि एगेन्स्टआव बे गामिनि रायजो राजाफोरा बिखौ लानानै दिनैयो मिटिं खालामदों आरो मिटिं खालामबाय थानाय समाव बिखौ साजा होनो सोरनि फिसा सोर अथरिटि होदों बिखौ आरो बे हौवा मानसिया सोर सासे हिनजाव मानसिनि मोदोमाव माबोरै आखाइ होनो हाखो सोर सैमा बिलाय सोर अथरिटि होदो बिखौ बिजिरनाय समाव बिनि मोदोमाव आखाइ होनो सोर सैमा बियो हा बेनो बिजिरनाया बेनो बिजिरसालिया हा सोरनिबा गोरोन्थिखौ साजा होनायनि गेजेरजों सल्भ खालामनो हागोन ना हा जुदि थारैनो साजा होनायनि गेजेरजों सल्भ खालामनो हायोब्ला अब्ला नेक्स्ट टाइमाव नेक्स्ट जेनेरेशनाव जोंनि समाजनि गेजेराव जेसेबांखिनि गोरोन्थि सोमजिबाय थागोन बैफोर गोरोन्थिनि एगेन्स्टआव बेखौ बुजायनानै फोसाबनायनि अनगायै बिखौ थोंजोङै साजा हो मिथिबाय नायनि साबैसेखौ नोंसोरो निउट्रेल खालामलांनो हागोन हा साजा होनायखौ गार मिथिबाय आरो सोरखौबा लानानै बिजिरनाय समाव सोरनिबा साजा होनायखौ भिडिअ रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियानि गेजेरजों आरोबाव बिखौ शेयार खालामनानै भाइरेल खालामबावनाया बयनिख्रुइबो गोरोन्थिसिन जाय बिनि गोरोन्थिनि थाखाय दिनै समाजा बिखौ बिजिरदों
बैनि बिजिरनायनि माखासे भिडिअसफोरखौ ससियेल प्लेटफर्मनि गेजेरजों शेयार खालामना होबावनायाबो बयनिख्रुइबो गेदेर गोरोन्थि दिनैयो बिहा पार्सनेलि गावनि गोरोन्थिनि थाखाय गाव गोसो बायदि ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिथों बेवहाय जा बुंनो गोनां बाथ्रा गैया दिनै समाजाव जुदि बिजिरदोंबा समाजनि नेमखान्थि बिखौ बिजिरलां बेवहायबो जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया नाथाय बिजिरनायनि गेजेराव साजा होनाया माबेनिफ्राय फैखो साजा होनाया माबेनिफ्राय फैखो बिखौ साजा होनो थाखायसो बिजिरखो ना बिनि गोरोन्थिखौ फोसाबनो थाखाय बिखौ लानानै बिजिरखो दिनै रायजो राजाफ्रा खनजिथा बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्रायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द खालामनाय जाबाय इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन आरो बेफोरबायदिनो जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव गोबां हिनजाव मानसिफोर दङ जायफोरनोखि जोंनि समाजनि नेमखान्थिनि बारगा नायथावजायै बुंथावजायै माखासे गाज्रि लाइननि रिल्स भिडिअसफोरखौ गाज्रि बाथ्रा बुंनाय भिडिअसफोरखौ जोंनि गेजेराव लाबोबाय थायो बैफोर साफ्रोमखौबो गामिनि रायजो राजाफोरा गेजेराव लानानै बिजिरनायनि गेजेरजों वार्निं होनानै बिजिरनानै बुजायनानै जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गोरोन्थिखौ जेन आरो दा मावबावथोंसै वार्निं होखांनायनि उनावबो बुजायखांनायनि उनावबो जुदि बे मानसिया मानियाब्ला समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों समाजाव दानानै दोननाय जा नेमखान्थि दं बेनि गेजेरजों बे मानसिखौ साजा होनांगौ नंगौ ना रायजो राजा नोंथांमोन फार्स्ट अफ अल जों दिनै गावबागाव सांग्रां जानांगोन गावबागावनो माखासे डिसिप्लिनफोरखौ मेनटेन खालामग्रोनांगोन आरो गावबागावजों लोगोसे गावनि गामिनि माखासे डिसिप्लिनफोरखौ नोङो फल' खालामनानै फोसाबलांनायनि माखासे हाबाफोरखौ नोङो मावलांनांगौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोसोमथानानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' जानाय दङ आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर